ब्लगा दिनैना न'निफ्राय ना होलांलायनोसै बेलासिनि आरोबाव बाक्सायाव बबे जायगायाव थांनाय जायो फुरा ड्रेसा आलादा ओमफ्राय सानैसो दंबावो लोगोफोर बेयावहाय ओइ बनजिल माबे जायगायाव दङलै नों दाबो नोरोगाव दङ बेफोरबायदिसो माथो लामायानो माथो बा गैलेलै सयथिबो आइदै हा BMW मानि मा दुगा जादों मानि मा दुगा बिलाइ मानि दुगा बिलाइ होदो गुसु आयै गरमा थैथारसै गरमा थैनोसै आं होलायबाय नै दिनै माहाय थांगोन खेंक्राझार मा खेंक्राझार होमबालाय आं दहाय बुंनायालाय मिस्टेक जाबाय माथो बाक्सा होनना बुंदों बाक्सायाथ' मिस्टेक जाबाय नङा होमबा अंख'आ हा नङा होमबा औ खेंक्राझाराव एसे थांनि मा नायहैनो थांनो खेंक्राझारावलाय मा खामानि दं बेरायनो खिथाबायना दारि मुरि लावहाबजोब्बाय मास दिनैया सिनजानो फैसा गैयालै सिनजानो फैसा गैयानो जोंनि जायगायाव ना मा होनना बुंगोन लामानि अबस्था ओरैबायदि गाज्रिथार सुइजारलेण्ड गलि ना सान्दुं दुंनायजों मा सान्दुं दुंनायजों बरफफोर गलिथ'दों गलिजोबनानै दं दा बरफ सिरिबा आराम जाफिनदों स्पेसियेल मेडिसिनफोरालाय गैया नामाब्रा गैया बेफोरखौसो लानांगौरा थाब थानांगौ स्पेसियेल मेडिसिन ओमफ्राय हिल्स जिउ दै नै बावहाय दं हिल्स जिउ सोरनोबा ओरैबायदि दै नांगौला बावहाय मोनगोन आरोखि बे जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि दैनिनो मोजां स्पेसियेल दै होननानै बुङोब्ला हिल्स जिउ सोरबा माबा माबिनो आइग्रुं बाग्रुं ABCD ना बेफोर XYZ बेफोर खामानि गैबावा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव स्पेसियेल दै होनना बुङोबा ओरैबायदि गोथाव माने भिटामिना माबा माबि दंलाजोबोलै आइरन गैयि फ्रि आरोखि नङा होमबा थिखलालाय नोंसोर आइरन गैबावखा दा गैया है जोंनि बे सापागुरि खन्द'आव ओमफ्राय बेंटल गेटआवबा हले आइरन दं बेंटल गेटआव आइरन दं ओमफ्राय बे सापागुरि एरियायाव ना जेबो आइरन मुक्त थ' बिदिब्ला जों लोगोफोर माजों थांनो नङा होमबा ओरैबायदि इन्टारेस्टिं ना ओरैनिफ्राय गंसे ओरैहाय ब्रिज दे ओरै गोजौ ब्रिज ओमफ्राय ओरैहाय मोनसे गामियाव थांग्रा लामा दं ओमफ्राय गासिबो बे आबाद मावग्रा ओमफ्राय बै गोमो गंसे गारि थांनाया आं नै बावहाय मोनसे माबा खालामदोंमोन मा होननानै बुङो जाय हक बेथ' आरो आंनिबो भुल गोरोन्थि नै मानखोथारबावनोसै आइदे हाब मा खालामदोंब्रा नोंसोरलाय गस्ला गोसोम मेगन गोसोम बाव क'क्राझार अभार ब्रिजआव सफैदों मा खालामदोंमोनब्रा नोंसोरलाय बेजोंलाय एसे बेरायफैलाबायदों जों मानो फैदों नै खब्रैजों फैदों जों खब्रैजों ओमफ्राय दा जोङो क'क्राझाराव फैदों दे एसे क'क्राझाराव एसे आबदा क'क्राझारनि हालाद फैनाया गोबाव जाबायमोन फैयैया आयौ सान्दुंआ नोगोरखा ओमफ्राय खोनानाय मोननायब्ला नैबे ब्रिजआवहाय बेलासियाव आबदा खालामनो मोनला बे आबदा खालामनो मोनला होनो बे ब्रिजआवहाय जुदि खालामनो मोनब्लाथ' एसे मोजांमोन बाथाबनानै थांदों उनजों बाथाबनानै होलांदों सालाफ्रा हाजो वाव ओरैबायदिखाना सान्दुं गोसाब्ला माने दा बेखौ मोनसे भिडिअ खालामनायखौ नायबाय दा दै